BPF, long live, long live, long live. BPF, long live, long live, long live. BPF, long live, long live, long live. जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF महिला कमिटिनिफ्राय जोङो STOनि माध्यमजों जोङो जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो जोंनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेजों लोगोसे आसामनि चिफ सेक्रेटारि आरो आसामनिनो इलेक्सन कमिशनार बेनो STOनि गेजेरजों जों मोनसे मेमरेन्डाम जोङो साबमिट होफैबाय जोंनि बे मेमरेन्डामनि गेजेरजों बेखौनो बुंनो नाजादों बेखौनो जों डिमान्ड खालामदों जे BTC एलाकायाव गोख्रैनो थाबैनो इलेक्सन जानांसिगौ मानोना थांनाय एप्रिलनि 4 थारिखआवनो बे इलेक्सना जानांगौमोन किन्तु COVID-19 बे पेन्डेमिक महामारिनि थाखाय बेखौ फासायना होनाय जादों आरो BTCनि जे गभर्नमेन्टनि मेयाद बियो 27 एप्रिलाव जोबनायनि थाखाय बाव गभर्नर सासन प्रबर्तन जाबाय आरो बे गभर्नर सासना नैबे फैगौ अक्ट'बरनि 27 थारिखआव जोबगोन आरो बिनिफ्राय जाहाथे गभर्नर सासना बारायनाङा बिनि थाखायनो जों 27 अक्ट'बरनि आगोलनो BTCनि इलेक्सनखौ जोङो खालामजानो जों दिनै डिमान्ड खालामफैदों मानोना कभिडनि गेजेरावबो दिनै भारतनि सिङावनो मिज'रामाव भिलेज काउन्सिलनि इलेक्सनाबो जानानै थांबाय राजस्थानावबो दिनैनि दिनाव इलेक्सना जाबाय आरो बिहारावबो एसेम्बलि इलेक्सननि नटिफिकेसन जाबाय 28 सेप्तेम्बरनिफ्राय 7 अक्ट'बरनि गेजेरावनो जानांगौ होननानै बयबो नटिफिकेसना जाबाय बा राजस्थान बादि गिदिर रायजोआवनो जुदि इलेक्सना जायोबा जोंनि BTCआव मात्र मोनब्रैल' डिस्ट्रिक्ट बे मोनब्रैल' डिस्ट्रिक्टआव मानो इलेक्सन जानो हाया ओंखायनो जों दिनै डिमान्ड खालामदों आरो बेखौनो जोङो मेमरेन्डाम आकारै जोङो STOनि थ्रुयै फाथायहरदों आसामनि चिफ मिनिस्टार